हारियारि दाङाबाजिनि थासारि गिख्रंथावनिफ्राय गिख्रंथावसिन महर लागोन नामा थासारिया नंगौ कक्राझारनि कारिगावआव मानसि बुथारनाय जाथाया सोमजिहोदों दुंहाव थासारि थांनाय 19 जानुवारि खालि कक्राझारनि कारिगावआव आदिबासी सुबुंफोरा टिपकाय बासबारिनि सिखोना जोहोलाव बिस्मित मुंनि सासे सुबुंखौ खास्रि बिस्रियै बुथारदोंमोन आरो साब्रै सुबुंखौ गोब्राबै जोखोम खालामनायजों लोगोसे स्कर्पिय' गारिखौ सावनाय जाथाया सोमजिदोंमोन बेनि उनाव दायो कक्राझार जिल्लानि दाब दाब ओनसोलफोराव हारियारि दाङाबाजि सोमजिनायखौ नुनो मोनदों मोननै हारिनि गेजेराव दायो फेर फाथिलायनायखौ नुनो मोनदों नंगौ बर' आरो आदिबासी हारिनि गेजेराव दायो नारानाथा आदिबासी सुबुंफोरा आखायाव सिखा रुवा बोरला थिर लानानै गाग्लोबनो नाजानायखौ समाजारि बिजोङाव गोसारनाय नुनो मोनदों गुबुन फारसेथिं रैखाथि बिफानाबो थासारिखौ सुग्लायहोनो नाजादों आसाम सरकारनि फारसेनिफ्रायबो दुंहाव थासारिखौ सुग्लायहोनो नाजानायखौ नुनो मोनदों इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामदों कार्फिउ फोसावदों जाथाय जानाय जायगाफोराव रैखाथि बिफाना गोख्रों नोजोर होनायखौ नुनो मोनदों नाथाय रायजो राजाफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिदों फिन बिटिसिआव हारियारि दाङाबाजिया गिख्रंथाव महर लागोन नामा थांनाय समफोराव जुजाइनि अर जोंब्लावनाय बादि बे खेबावबो जोंबावगोन नामा बिटिसिआव गोजोन आरो सान्थिनि थासारिया गोमालांफिनगोन नामा बिटिसिनिफ्राय दायो बेले बेजे सोंथिफोरा सरासनस्रा सुबुंफोरनि गोसोआव बेरखांदों